हाय हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आं मनमिनि मारि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो माने बड'लेण्ड हेरिटेजआव जोङो माने 15 आगस्ट खालि जोङो बेरायनो फैदों आरोना माबायदि मानसिफोर जायो आं नोंथांमोननो देखायलांनो नागिरदों लोगोसे बेयावहाय मा आपग्रेड जाखो जेनेबा मा बुस्थुफोर बानायखो गोदानफोर स' आङो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो नोंथांमोना साननो हागौ जे जोंनियावथ' गारियाव चेयारफोरबो नुगोन नोंथांमोना मानो होनबोला जोङो माने पिकनिकबो जाफैनाय आरोना फुलबारियावनो माने पिकनिक जाखांनानैसो जोङो बेवहाय हाबफैदों आरोना बुहुत मानसिमोन आरोना दिनै नोंथांमोना नायनो हागोन भिडिअखौ नायलांबाय था होमबानो नोंथांमोना मोनथिगोन माबायदि मानसि जादों आरो माबायदि बानायखो माने दिनै 15 आगस्ट नालाय बिराद बुरजा मानसिमोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौहाय माने जों गेलेहैनो थांदों माने खायसेथ' ओरैबायदि साफा जानानै थांदों आरोना माने जों बिथांमोनखौबो लोगो मोनदों हाथायखौ देखायलांदों आरोना बिथाङा नोंथांमोना मोजाङै नायनानै ला आरो नोंथांमोना नायलांबाय था बापरे माबायदि मानसि नुदोंना नोंथांमोना ओरैबायदि मानसि माने बोथोराबो एसेबां सान्दुंबो गैयामोन नालाय बेखायनो मानसिफोरा जोबोद जादों आरोना बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन हनै माने बेवहाय गोबां बिदि सानथालिफोराबो थाङो आरोना माने सानथालि एरियायावखायनो बिदि मानसिफोरा बांसिन थाङो खोमा ओमफ्राय बिथाङानो आंनि चेनेलखौहाय बरायदों आरोना नोंथांमोना नायनो हागोन आरो बिथाङाथ' इंलिस रायलायगोन इंलिस येह' बिथाङा आरो बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन गोबां बेबायदिनो गथ'फोरनि गेलेग्रा गाखोग्रा नोंथाङा बेयाव गाखोनो ना मोसानो ना खारनो ना मा खालामनो अनेकथा बेबायदिनो गेलेग्रा दङ आरोना बेखौहाय दिरुंदों बानायनाय जादों नोंथांमोना नायनानै ला माने बेवहाय गाखोनानै नोंथाङा मा खालामनो गोसो बेखौहाय खालामनो हागोन माने गिदिरफोराबो गाखोयो आरो उन्दैफोराबो गाखोजायो आरोना बेवहाय माने उन्दैफोराथ' गाखोखायोआनोसै आरो गिदिरफोराबो गाखोजायो आरोना गोबां बिदिनो मानसिफोर दंमोन आरोना ओरैबायदि भिर जादों दिनैहाय ओमफ्राय बेयाव टिकेटआ माने सासेयावहाय 50 ओमफ्राय बेखौ गोदान बानायदों आरोना माने देग्लायसो दासो अपेनिं खालामबावनाय बेखौ दिनैसो फार्स्ट आरोना 15 आगस्टआवसो दिनै फार्स्ट बाहायदों आरो बेखौहाय बानायदों सनाय बाथाबारिनि जलबफोरा बानायदों आरोना बेखौ बे दैया माने बै गाहायाव सहैनानैहा बे हाखर दोङ ना नैबे हाखरनिफ्राय आरो माने गोजौआव फैफिननानै आरो बेनो बोहैलांफिनो आरोना नोंथांमोना साननो हागौ जे बे माब्रै जायो थ' नायनो हागोन नोंथांमोना आं गोजौनिफ्राय भिडिअखौहाय लादों माबायदि गोबां बिदि मानसिफोर माने दिनै वेदारा एसे थिग नङैखाय मोजां नुवाखै आरोना मानसि होखादों माने नायखौ हाया आरोना ओरैबायदि अखाथिसेला कानायाफोरबो दङ बेलेग जाथिबो आरोना बिराद दङ बुरैफोराबो गाखोयो बुरैयानो गाखोयो नै नै बिराद मानसि नायनो हागोन गथ'फोरा मोजाङैनो गेलेयो आरोना ओमफ्राय नै जाहा लावदुम माने जाहा बेवाइनि फिसाज्ला आरो फिसाजोफोरा माने बेखौ गेलेनो नागिरदों आरोना नोंथांमोनहाबो जुदि गथ'फोर दंब्ला माने बेयाव गेलेनो फैनो हागोन आरोना नोंथांमोनहाबो लानानैहा स' ओरैबायदि इन्ट्रेस्ट जायो आरोना माने गथ'फ्रा बेफोरखौ मोजां मोनो नालाय स' बिथांमोनहा गेलेनो गाहाम मोनग्राखाय माने गाखोयो बा गावनि बिमा बिफाजों दिखांजायो आरोना ओमफ्राय बिदिनो गेलेनानै माने एसे इन्जय खालामो आरोना बिथांमोना बेबायदिनो गोबां बिदि माने गथ'फोरा गेलेनो थाखाय माने फेसिलिटिफोर गोबां दङ आरोना नै नोंथांमोना नायनो हागोन बेबो मोनसे माने राउन्ड माने हांसो गोनजा माने बेयाव राउन्ड नोंथांमोना गेलेनो हागोन आरोना ओमफ्राय नै बेयो माने टायारजों बनायनाय माने टायारजोंनो माने मोनसे डिजाइन खालामना दोनदों आरोना ओमफ्राय नै बेबायदि दालांबो दङ थ' जोंहा मामाया आइसक्रिम जादों नै माने आंनि मादार इन ल' जायो आरोना नायदो रायजोफोर गोबां बिदिनो बेक्तिफोर माने मानसिफोर दं बेयावहाय सोरबाबा जिरायदों सोरबाबा गेलेदों सोरबाबा थाबायदों सोरबाबा फट' लादों नायख' हाया आरोना 15 आगस्टआव ओरैबायदि बापरे मा बुंनोमोन आरोना जा बुरजा मानसिखा थ' दायो जोङो मोनसे बिफां सायाव माने जिरायहैनो गोसो जादों आरोना मानो होनबोला आं ओरैबायदि मति जानायखाय माने थाबायनो हाया जाथारबाय थ' नै गोजौआव बेबायदि नुयो आरोना बेखौहाय नै माने दैया गदों माने गाहाय माने गोजौथिं थांदों आरोना
आरो बेयावहाय आइसक्रिमबो दंमोन ओमफ्राय आइसक्रिमा माने बियो 10 रुपिसाव मोनग्राखौहाय बेयावहाय 20 रुपिस खालामदों आरो ना थ' दायो जोङो थांनोसै न'आव माने आंखौ नायनो हागोन आंनि थाबायनाय स्टाइला माबायदि जालांखो ओरैबायदि मटि जानायखाय माने थाबायनोनो हाला आरो ना आङो गाइस थ' दायो जोङो न'आव थांनो थाखाय रेडि खालामहांबाय मानो होनबोला गोबाव थाबाय थायासै मानो होनबोला जोङो पिकनिक जानानै थांनो नालाय गोबां बिदि मानसिफ्रा माने साफा जानानै थांदों आरो जोंहा पिकनिक जानानै थांनायखाय जोंखौ माने लेथ्रा नुदों आरो ना थ' जों बेवहाय गारिखौ नेदों आरो थ' दायो जों गारियाव गाखोबाय गाइस जों न'आव थांनोसै आरो आंनि भिडिअ'आबो बेसेयावनो जोब्बाय स' नोंथांमोना बड'लेण्ड हेरिटेज एग्र'खौ नायनानै माबायदि मोनखो टुरिजिमखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाहर स' थेंक इउ स' माच बाय